गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' फिसानि बाख्नायथाव खौरां। 32थि नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहासार क'क्राझार हालारुल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला जाखांफु उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ गुजरातआव खुंफुंजानाय खुंगा 32थि नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहानो हाना बर' हारिनि देरगानाय लाबोदों। मख'नो गोनांदि सानमा ब्रह्मआ गोबां उसु गेलेनायाव मेडेल देरहानो हागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। बाक्सायाव मैदेरनि हामलाजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। हाग्रा बिफाननि सायाव जिउ गोमानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोंलु खालामदों। सुबुंफोरा मैदेरखौ बुथारब्ला मानसिया दाय जायो, नाथाय मैदेरा मानसिखौ बुथारब्ला दाय गैया। गेदेर सोंलुखौ दैखांदों बाक्सा जिल्लानि पारावपुटान सीमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा। हाग्रा बिफाना मानो सिरि, मैदेरनि अखाखौ मानो सोरखारा फोजोबनो हायाखै होनना गोख्रों खुद्रिस जादों मैदेरजों भुगिनांनाय सुबुंफोरा। जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ धनेश्वर बर' होनना मिथिनो मोननाय जादों। जोंनो नांगौ एसटि नो एसटि नो रेस मोन्थोरखौ लाना कस राजबंसि हारिनि गेदेरथार दाबि। गसाइगावआव दुलाराय कस राजबंसि सन्मिलनि आफादनि खौरांगिरि मेल। रायजो सोरखारा आसामाव थानाय कस राजबंसि हारिनो थाबैनो एसटि होनांगौ। एसटि दाबिखौ लाना फैगौ नभेम्बर दाननि 6 खालार सानखालि गसाइगाव महकुमानि सुरामपुराव दुलाराय कस राजबंसि सन्मिलनि आफादनि बानजायनायाव रेल होबथानाय हाबाफारि लानाय जागोन होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायदों। बारग' एनडिबि सोद्रोमा सेराम दैमारिया आरो बे बुहुमाव गोथाङै गैलिया। सनितपुर जिल्ला टेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि 2 नं वार्डनि थागिबि अदेबानि बै समनि एनडिबिनि गोख्रों मावथि सोद्रोमा सेराम दैमारिया बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव थानो जायगा मोनो बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबो आरो बिथाङा सानै फिसाजो, सासे फिसाज्ला आरो गावनि बिसिखौ नागारलाङो। दिनैनिफ्राय जागायसिगोन बिटिआरआव आइएसपिएल 2022 फुटबल मेचआ। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव गिबि खेब इन्टार सिडुल प्रिमियार लिग गुसुङै आइएसपिएलआ खुंफुंजानो थियारि जाबाय। बिनिनो बडलेण्ड हानजाया साखाफारा जानाय नुथाय। श्रीरामपुर पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सेबनानै पिडिएसनि सिखाव माइरं हमदों। गुफुर माइरंनि गोसोम फालांगिनि गुबै माफिया बंग बारबिचारनि गुकुलदे एबा मनादेखौ पुलिसा हमदों। आसामनि गोबां थावनिनिफ्राय गुफुर माइरंखौ गोसोम हाथायाव फानबोनायनि अजद देनि बेरेखायै WB9A-5733 नम्बरनि ट्राकआव सिखावखौ हमदों। ट्राकनि सालायग्रा मनसकाखौ पुलिसा खादों। क'क्राझारनि बगेरिबारिनिफ्राय बारुफिसा फारसे थांगासिनोमोन ट्राकआ। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बाथौ थानसालियाव आरज गाबदों। बाक्सा जिल्लानि मतिपुर दैसापुरि माइनाव फुजियाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बाहागो लादों। बाहागो लानानै बिथाङा बिमा माइनावनिसिम बयनिबो गोजोननि थाखाय आरज गाबो। मख'नो गोनांदि खुंगा 22थि दैसापुरि माइनाव फुजाखौ खुंफुंनायाव मन्त्रि बिथाङा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हिन्जावसाफोरनि थाखाय गेदेर खौरां। केराला हाइकर्टनि गोनांथार फोसावनाय। हाबा जाखानाय हौवा होनना मिथिखासेयावबो सोरबा सिख्लाया बै हौवाजों सोमोन्दो लाखियोब्ला उनाव बै हिन्जावा बै हौवानि बेरेखायै जिनाहारनि गसर होनो हानाय नङा होनना केराला हाइकर्टआ रोखा खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।